गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गेदेमा रिजु कुमार ब्रह्म बिथाङा रुंसारि जाबाय। बारगाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि थुनलाइगिरि लिरगिरि गेदेमा रिजु कुमार ब्रह्मआ बे बुहुमाव गैलिया। बिथाङा दिनै शुक्रबार फुंबिलियाव अरायनि थाखाय बिदाय लालाङो। बिथांनि रुंसार जानायखौ बर' थुनलाइ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि जिउ आत्माया जेरावखि थाया गोजोन थानो हाथों बेखौ आरज गाबदों। सुबुं अनजिमा बांनायखौ होबथानो फ्रान्स हादरनि गोदान सोलोखान्थि। फ्रान्स हादराव बे खेबनिफ्राय कन्डम फ्रि जासिगोन। 18निफ्राय 25 बोसोर बैसोनि सुबुंफ्रा फ्रान्स हादरनि गुबुन गुबुन फार्मासिफोराव बे खेबनिफ्राय बेसेन नाङाजासे कन्डमखौ लानो हासिगोन। लाइमोन समाव गोरबोआव गथ' थानायखौ खमायनायनि नोजोरजों बे थांखिखौ लादों होननानै मिथिहोदों फ्रान्सनि हादरगिरि इमेनुएल मेक्रनआ। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि रौता बडलेण्ड फोथाराव जानो गोनां 55 बोसोर सोलिनाय जथुम्माया फारियै 26 जानुवारिनिफ्राय 29 जानुवारि 2023 सिम खुंफुंजागोननि दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। दिनैनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव फारियै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खुन्थियाखौ गायसनना होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी, चिरन बसुमतारी, जलेन दैमारि, इएम रन्जित बसुमतारी, डक्टर नीलज स्वर्गियारि, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो ओनसोलनि बायदि बायदि बिबानाव थानाय मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना बाहागो लादोंमोन। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सौसे सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहोनो हागोन। मोसलपुराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ डायरि मेसिननि थांखि बायदियै आबादारिफोरनो पनिर साना ख'वा बानायग्रा मेसिन आरो गांसो हाग्रा काटार मेसिन राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव दिनै बिटिसि सोरखारनि डायरि मेसिननि 2020 मावबिथांखिनि जोहै मोसौ फिसिग्रा आबादारिफोरनो पनिर साना ख'वा बानायग्रा मेसिन आरो गांसो हाग्रा काटार मेसिनखौ राननानै होयो। बिटिसि सोरखारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ सा 59 जन मोसौ फिसिग्रा आबादारिफोरनो मुसलपुराव बे मेसिनफोरखौ राननानै होनाय जायो। आसाम डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि मोनसे हानजाया गहपुर पुलिस स्टेशननि एसआइ धीरज नामासुत्रखौ घुस लानाय दायाव हमदों। क्रिमिनेल केस होजानाय दायनिगिरिनिफ्राय अजदखौ बोखारनानै होनायनि घुस आजावनायाव रोखा फोरमाननि गेजेरजों हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। फिन आलादा बडलेण्डनि थाखाय सोमावसारगोन। बारगाव बड' भलन्टियार फर्सआ सोमावसारनो थियारि जादों। 3थि बर' गोरोबथाखौ लानानै गोजोन मोनैखौ फोरमायदों बारगाव बड' भलन्टियार फर्सआ। गोरोबथा खालामनायनि उनावबो आथिखालनि बर'फोरनि राजखान्थि हालोदखौ लानानै खुद्रिनाय फोरमायदों बिथांमोना। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गहपुर हालामनि मुरसिमा कुन्जय बर' उराङा गोमानानै दङ। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हेलेम ओनसोलनि सान्दामारि गामिनि मुरसि बिराज उरांनि बिसि मुरसिमा कुन्जय बर' उरां मुंनि आइजोआ थांनाय 6 दाननिफ्रायनो गोमानानै दङ। न'नि सुबुंफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला सम लानानै मेलेमनि जेंना जायो होननानै फोरमायदों। सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायब्ला 7022902639 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों असे बिदा आरो फंबाया।